खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे Btrinfostudio YouTube चेनेलाव आङो सिगांग्रो बरायनानै लाग्रोलायबाय दिनै नोंथांमोननि गेजेराव बे मोनसे मेसेजखौ नायदों आङो नोंथांमोनाथ' नुखाबाय मैया जेनेखि 3 एप्रिल खालि आसामा बै समाव खुंनाय जेनेखि स्टेट लेभेल रिक्रुटमेन्ट्स बर्डजों खुंनाय मोनसे जाय एग्जामखौहाय माने नेट बन्द खालामजोबलायनानै खुंदोंमोन 3rd ग्रेड आरो 4th ग्रेड बेनिनो माखासे रिजाल्ट दिनैहाय 3rd ग्रेडनि रिजाल्ट ओंखारबाय बावहाय 3rd ग्रेड लेभेलाव गोलैनाय बिदिनो ड्राइभार पोस्ट बिदिनो क्लार्क बायदि बायदि माने 3rd ग्रेडआव बबे पोस्टआ गोलैयो बे पोस्टनि रिजाल्टआ दिनै ओंखारबाय आरो बाहाय बिथांमोना लिरदों क्वालिफाइड फर एपइन्टमेन्ट होनना लिरखाबाय माने बिथांमोना साख्रिया जाबाय आरो कंग्रेचुलेसन जाय बिथांमोना जोंनि बर' सुबुंफ्रा जाय बिथांमोना 3rd ग्रेड क्वालिफाइड जाबाय बिथांमोनखौ आं आंनि Btrinfostudio YouTube चेनेलनिफ्राय कंग्रेचुलेसन जासिहरबाय नोंथांमोना बे साख्रिखौ लानानै न'खर संसारखौ गोजोनै दैदेनलांनो हाथों आरो साख्रिखौ मावनानै समाजनि माखासे मोजां खामानिखौ नोंथांमोनाबो मावनो हाथों आं बेखिनिखौ इसोरनाव आरज गाबफाबाय नोंथांमोननि बयनिबो जानानै जाय बिथांमोनहा बे 3rd ग्रेडआव क्वालिफाइड जानानै साख्रिखौ मोनबाय दा बावहाय आरो लोगोसे मोननै मोनथाम गाहायाव लिरदेरबावदों आं बेखौ नोंथांमोननो खिथानायदों दा नोंथ' 3rd ग्रेडआव पास जाबाय दाना 3rd ग्रेडआव पास जानानै दा नों बबे डिपार्टमेन्टआव मोनगोन बे जादों आरोना डिपार्टमेन्टआव बहुत बुरजा डिपार्टमेन्ट दङ बहुत बुरजा डिपार्टमेन्ट दङ दा बबे डिपार्टमेन्टआव नों मोनगोन साख्रिखौ दाना बिसोर मोनसे प्रब्लेम जादों नङा होमबा दा बिखौ जाहैबाय मा बाहाय लिरनाय दंखायो कि बिखौ जेनेखि 9 मे नैबे मासनि 9 अक्ट' खालि माने मेनि 9 अक्ट' खालि बेखौ नोङो अनलाइनावहाय नायनो हागोन आरो अनलाइनाव बिथांमोना हगारगोन आरो नोंनि बे एप्लिकेसन नाम्बार ओमफ्राय नोंनि पासवार्ड डेट अफ बार्थआथ' नोंनि पासवार्डखा नालाय बेखौ होनानै नोङो नायनो हागोन अब्लानो ओइदिनखालिनो नों बबे डिपार्टमेन्टआव मोनखो बेखौ क्लियार जासिगोन आरो 9 तारिख खालि 9 तारिख मेआव मिथिबायना नों बबे डिपार्टमेन्टआव मोनगोन साख्रिखौ बेखौ आरो मानोना बिथांमोना लटारि हिसाबै होगोन होनना बुंदों आरोखि ना सोरखौबा सायख' बिदि होनाय नङा माने लटारि हिसाबैसो होनाय जागोन आरो नों बबे डिपार्टमेन्टआव मोनहैयो मोनहैगोन आरो ओमफ्राय बेजों लोगोसे बिथांमोना लिरबावदों कि जायफोरनाखि जेनेबा पास जाबाय बिथांमोना बै समाव गाव थांनायाव जेनेखि बायबा समाव अरेल टेस्ट लादोंमोन स्किल टेस्ट लादोंमोन बे टेस्ट लानाय समाव जाय डकुमेन्ट्सफोरखौ होदोंमोन बे गासैबो डकुमेन्ट्स लोगोसे आदार क्वालिफिकेसन डकुमेन्ट्स बेखौ जमा होथारनांगोन होननानै बुंदों आरोखि जेब्लाखि नोङो जयनिं जागोन बे समाव मिथिबायना बेखौ होनो हायाबा आरो नोंहा हयथ' बिफदबो जानो हागौ नङाबा रिजेक्टबो जानो हागौ आरो बेजों लोगोसे जायफोरनाखि PWD नङा होमबा जायफोरा फिजिकेल माने मा होनना बुङो डिसेबिलिटि दं नङा होमबा सोरहाबा मेगना माबा मेगन सेन्सलाबा खोमाया मोजां खोनायाबा आखाइफ्रा अबेबा माबा मोनसे बा फिजिकेल जिखि हेन्डिकेप बै बिथांमोननि थाखाय बिथांमोना मेडिकेल मोनसे क्लियारेन्स मोनसे माबा सार्टिफिकेट होनांगोन डक्टर बिथांमोनखौ चेकआप खालामगोन बे चेकआप खालामनायाव जुदि जेनुइनबासो बिथांमोना मोनगोन आरो नङाबा बिथांमोना हयथ' थगायदोंबो जानो हागौ नामा स' बेबायदि सरकारनिफ्राय मोनसे साननाय दा बेनिखायनो मा होनना बुंदों बिसोर जेनुइन जायोब्ला जायफोरनाखि फिजिकेल डिसेबिलिटि बिथांमोना जुदि जेनुइन डकुमेन्ट्सफ्रा जुदि जामारोबासो मेडिकेल टेस्ट खालामनायनि उनावहाय जेब्लानाखि जेनुइन जाजोबगोन सैथो जाजोबगोन अब्लासो बिथांमोना साख्रिखौ मोननो हागोन बेखौ लिरनानै होखादों आरो गाहायाव आं नोंसोरनो स्क्रिनाव होदों दा बे जाहैबाय मा गिबियावनो माबानांगो गाबोन एबा दिनै गाबोन मैयाथ' जाना थांबाय नङा होमबा मैया 3rd ग्रेडनि रिजाल्ट ओंखारबाय अर्डार दिनै गाबोन नङा सरि दिनै 4 एप्रिल बे सरि 4 मे नङा होमबा दिनै 4 मे एप्रिल नङा मेखा दिनै 4 मे खालि दिनै मा ओंखारबावगोन ग्रेड 4 बे ग्रेड 4आव जायफोरनाखि क्वालिफाइड जाबाय बिथांमोननि माबाया दिनै ओंखारलायगोन आरो ना दा बिसोरथ' 11टा होदोंमोन खिन्थु दहाय मैया 2टायावसो ओंखारदों सानसुनि 2टायावसो ओंखारदों रिजाल्टआ हयथ' आंथ' मिजिंथिदों दिनैबो आंनिबा 2टायावसो रिजाल्टआ ओंखारगोन आरो माने बेलासिनि 2टायाव रिजाल्टआ नुनो मोनगोन ग्रेड 4आव जायफोरनाखि होदोंमोन आरो जायफोर बायबा टेस्ट होबाय नङा होमबा डकुमेन्टस जमा होखाबाय बिथांमोननि थाखाय मोजां खबर आरो नोंथांमोना दा बेलासिनि 11टायाव नङाबा 2 रिंगायावहाय नोंथांमोना नोंसिनि माबाखौ चेकआप नायनो हासिगोन आरो मा नों क्वालिफाइड जाखोना जाया क्वालिफाइड फर एपइन्टमेन्ट हिसाबै नोंथांनि थाखाय फैना फैया बे आरो अब्ला नोंथांमोना दा नायबानो जाबाय आरो जायफोरनाखि जा पास जाबाय
आंनो कमेन्टआव खिथाहर अननानै आंबो जोबोद मोजां मोनगोन जायफोरनाखि पास जाबाय बिथांमोननि थाखाय ओंखायनो आं बे भिडिअखौ बानायनाय जाबाय कंग्रेचुलेसन बयनिसिमबो मोजाङै संसार मोनजाथों न'खर संसार बिसि फिसाजों गोबालायनानै लोगोसे बिमा बिफा बा समाजजों गोरोबनानै मोजां मोनसे समाजनि खामानि मावनो हाथों जेखि साख्रि मोनाथों मानो आं बेखिनिखौनो बयनिसिमबो इसोरनि खाथियाव आर'ज खालामनानै नोंथांमोन बयनिसिम बे हुबिसाखौ जासिहरबाय थेंक इउ